गिबियावनो आं नोंथांमोनखौ हामबाय होनदों। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो थोंजोङै दिनै जोंनि बिटिआरनि बा बिटिसिनि जोहोलाव सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरनि थाखाय मोननैसो खोथा क्लियारिफिकेसन आं खालामनो नागिरदों। आरो बेनो जाहैबाय जोंहा थांनाय जितु स्टेट लेभेलनि थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेड जितु जोंहा इन्टारभिउ जादोंमोन रिक्रुटमेन्ट, बेवहाय गोबां साननानै दङमोन जे गोनो गोथो जादोंमोन जे जोंनि बिटिसिनि पस्टआबो स्टेटआव इनक्लुसिभ दङ नामा, स्टेटआ जोंनि बिटिसिनि पस्टआवनो इन्टारभिउ फाथिबाय नामा बेखौ सानना दंमोन। नाथाय आं क्लियारिफिकेसन दिनै नोंथांमोननि सिगाङाव होनो नागिरदों। दासिम बिटिसिनि पस्टआ स्टेटआव इनक्लुसिभ गैथ'वा, बेखौ आं नोंथांमोननि गेजेराव उइथ इभिडेन्स आं होबाय। नोंथांमोना जितु इभिडेन्स मोनाब्ला जों फोथायनो हाया होननानै जितु बुंदोंमोन, बेखौ आं उइथ इभिडेन्स आं नोंथांमोननि गेजेराव बुंबाय। दा नैबे लेटार आंनाव गोबां लेटार फैदों स्टेटनिफ्राय, आं जितु कमिशनारियाव थांदोंमोन बे लेटारखौ आंनो हरदों। बेयाव बर्तमान पस्टआव बिटिसिनि पस्टआ स्टेटआव इनक्लुसिभ गैथ'वा। किन्तु आं नैबे लेखानि सोमोन्दै आं उनाव बुंगोन। थार्ड ग्रेड आरो फर्थ ग्रेडनि रिजाल्टआ जाखांनायनि उनावसो आङो नैबे लेखानि सोमोन्दै आं नोंथांमोननि गेजेराव बुंगोन। बे उदालगुरियाव 65 पस्टखौ सोर लागोन बेखौ आं उनाव बुंगोन। आरो जायफ्रा दिनै सरकाराव दङ बिथांमोननि कमेन्टखौ आं नायग्रोगोन, बिनि उनावसो आं नैखौ बुंगोन। दा आं रावनोबो होथ'नो हाया बे लेटारखौ, आं उनाव नोंथांमोननि सिगाङाव बुंगोन। दा नोंथांमोना गोनो गोथो जानो नांला, बिटिसिनि पस्टआ एज इट इज दङ। जेब्ला इन्टारभिउ फाथिगोन नोंथांमोना इन्टारभिउआव मोजाङै जिरायनो थाखाय प्रिपेयार जानानै थानांगौ, आं दिनै सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ खावलायदों। किन्तु बाट जोंनि बिटिसिआ जेब्ला रिक्रुटमेन्ट होगोन जोंनि रिजार्भेसना बेसेबां जागोन? सिगाङाव 70%ना 80% जागोन ना खमायगोन बेखौ दिनै जों बुंनो हाथ'वा। किन्तु आं सानगोन, आं बुंगोन दिनै बै समाव हाग्रामा महिलारिनि समाव 70% जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाया जुदि रिजार्भेसन मोनदोंबा, दा बिटिआर एकर्डखौ सनमान होनानै बिनिख्रुइ बांसिन 80% लानो हागोन नामा, दिनै आं बेखौसो दिनै रायजो राजानि सिगाङाव बुंगोन। आरो गभर्नमेन्टखौ खावलायगोन नोंनि बिदा फंबायानो जेन प्रायरिटिखौ मोनो बे बिटिआर एकर्डनि जुगिदे। आरो बिनिख्रुइ बांसिन एनडिपि लाइननि जायफ्रा दिनै एकर्ड खालामबाय बिथांमोननि थाखायसो दिनै जितु बिटिआर एनडिपि लाइनआ बांसिन प्रायरिटिखौ मोननांगौ होननानै आङो नोंथांमोननि सिगाङाव बे खोथाखौ बुंगोन। मानो होननानै बुङोब्ला दिनै एनडिपिखौ मानो प्रायरिटि होनांगौ होननानै नोंथांमोना बुंनो हागौ। जायफ्रा दिनै एनडिपि लाइननि आरो जायफ्रा दिनै जायफोरनि गेजेरजों दिनै एकर्डआ जाबाय बिथांमोनखौ सनमान होनानैसो बिथांमोनखौ आं प्रायरिटि होनांगौ होननानै बुंदों। गुबुन आलादा एनडिपि नङि फेमिलि गैयि मानसिफ्रा सेंग्रा सिख्ला बिदि गाज्रि बिदि मनोभाब लानाङा आरो साननाङा। नोंथांमोना अननानै बे एनडिपि लाइननि बेक्तिफोरखौ न'खरफोरखौ एसे सनमान होनानै प्रायरिटिखौ होनांगौ होननासो आं दिनै नोंथांनि सिगाङाव बुंदों। मानो होननानै बुङोबा दिनै एनडिपिनि थाखायसो बिटिआर बिथांमोनाबो जितु गोलाव सम नांनानै नोरजिया जानानै दङ आरो गोबां न'खरफोरा दिनै हालाय हाफाय जानानै दङ, बिथांमोनखौ अननो थाखाय आं नोंथांमोनखौ खावलायदों। दा दिनै नोंथांमोना बुंनाय बायदि सोंनाय बायदि आं बुंनो सानदों। दिनै रन्जन दैमारिनि खोथाखौ आं दाखालि बुंखांबाय जे रन्जन दैमारिखौ थारैनो उदां अख्राङाव फैजानायखौ लुबैमारदोंब्ला, रायजोआ जिखौ लुबैदों बेखौ गभर्नमेन्टआबो दिनै जुदि लुबैदोंब्ला मोनसेल' राहा दङ। आं दाखालिबो बुंबाय, बे राहायानो जाबाय फैबाय थानाय एसेम्ब्लियाव रन्जन दैमारिखौ सख'नांगौ। रन्जन दैमारिया जोंबायदि उदां अख्राङाव थानो मोननांगौ बिटिआर एकर्डनि सासे सागानगिरिया होननानै फैबाय थानाय एसेम्ब्लियाव नाम्बार 1 बिनि थाखाय बिल पास जानांगौ होननानै आं दिनै बुंगोन। आरो बिनिख्रुइ साबसिन माबाफोर दङबा खालाम, नाथाय बिनि अनगा कुनु साबसिन गैया होननानै आं दिनै सानो। एसेम्ब्लियाव पास खालामनानै दिनै स्टेटआव हरनाय जागोन। आरो स्टेटआवबो जायफ्रा बिपिएफनि एमएलए, इउपिपिएलनि एमएलए, बर' बिजेपि एमएलए, कंग्रेस बर' एमएलए, बिथांमोना बर' एमएलएफोरा दिनै स्टेटआव बेखौ प्लेस खालामनांगौ, उत्थापन खालामनांगौ। बिनि उनाव दिल्लीयाव थाङो, सुप्रिम कर्टआव थाङो ना प्रेसिडेन्टनियाव थाङो, बिटिआर एकर्डनि सनमानखौ लानानै आरो एसेम्ब्लिनि जितु पास खालामनाय बिल बेखौ लानानै जेन आवगायलांनो हायो, दिनै आं बेखौसो खावलायगोन। दिनै बिटिसि एसेम्ब्लियाव नायदो सोर मानसिया दिनै रन्जन दैमारिखौ लानानै बिल पास खालामनायाव सोर प्रटेक्ट होगोन, सोर मानसिया दिनै बे बिलखौ लाबोनाङा होननानै बुंगोन।
दिनै बे समाव जों नुनो मोनगोन निश्चय आं सानो बेयाव रावबो प्रटेक्ट होनाय नङा रावबो बिनि बिलखौ पास खालामनाय नाङा होननानै जुदि बुंनाय नङा होननानै आं दिनै सानो बेनिखायनो खावलायदों बयबो बेखौ जेन गोसोआव लाखियो दिनै नोंथांमोना सोंनाय बायदि आं बेखौ बुंगोन हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्ट खालामनो मोनैयाव जाहाथे माबाफोर लस जादों ना जायाखै आं दिनै बेखौ बुंनो साना बा प्रमद बर' गभर्नमेन्ट खालामनायाव जाथिया लाब जादों ना लस जादों आं बिनि सोमोन्दै आं बुंनो साना नाथाय मोनसे खोथाखौ आं दिनै गावनिफ्राय बुंगोन दिनै हाग्रामा महिलारिया गभर्नमेन्ट खालामनो मोनैयाव लाब जादों होननानै आं दिनै बुंगोन जाथि खोथाखौ आं बुंथ'वाखै मानो होननानै बुङोब्ला पलिटिकेल हिसाबै दिनै हाग्रामा महिलारिया गावनो लाब जादों आरो बिपिएफआ लाब जादों होननानै आं बुंगोन मानो होननानै जुदि सोङोब्ला आं बेखौनो बुंगोन दिनै बिटिआर एकर्ड जानायनि उनाव जिहेतु मानगोनां प्रमद बर'आ दिनै गभर्नमेन्ट खालामबाय दा गभर्नमेन्ट खालामनाय समाव दासिमबो जितु जाथ'वाखै जोंहा एकर्डआव थानाय हिसाबै सिमा बारिनाय दिनै दासिमबो जायाखै जाथ'वाखै जुदि हाग्रामा महिलारि गभर्नमेन्ट खालामनायमोनब्ला जुदि सिमाया बारियाखैबा दाया सोरनियाव जागौमोन हाग्रामा महिलारिनियाव जागौमोन जोंहा बिटिआर एकर्डनि गेजेरजों जितु 1500 crore 1500 crore फैनो गोनां खोथामोन दिन दासिमबो जायाखै बिनि दाया सोरनियाव जागौमोन हाग्रामा महिलारि बिथांनियाव जागौमोन दिनै आरो स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि खोथा दङमोन नाथाय दासिमबो जायाखै बिनि दाया सोरनियाव जागौमोन हाग्रामा महिलारिनियाव जागौमोन आरो दिनै गोबां सेंग्रा सिख्लाफोरखौ जोहोलावफोरखौ रिक्रुटमेन्ट होनायनि खोथामोन हाजार होनायनि खोथामोन नाथाय दिनैसिम जायाखै दाया सोरनियाव जागौमोन हाग्रामा महिलारिनियाव जागौमोन दिनै रन्जनजों लोगोसे एनडिएफबिनि केडारफ्रा जेलाव दासिमबो दङ बिनि दाया सोरनियाव जागौमोन हाग्रामा महिलारिनियाव जागौमोन बिनिखायनो दिनै आं सानो हाग्रामा महिलारि बिथाङा गभर्नमेन्ट खालामनो मोनैयाव लाब जादों ना लस जादों नोंथांमोनानो दिनै मिथिगोन अब्ला दिनै बेसेबां गाज्रि मोनजानाय रायजोजों सोंखारि जानाय पलिटिकेल पार्टि जागौमोन बे बिपिएफ गभर्नमेन्ट माबाया राजनितिक हान्जाया नैबे बोथोराव दा नोंथांमोना नुदों थारैनो बेफोरो उनाव जानो हागौ खिन्थु बर्तमाननि खोथाखौ आं बुंबाय बेनिखायनो बुंदों आं हाग्रामा महिलारिया व्यक्तिगत हिसाबै बा बिपिएफ हिसाबै जेबो लस जायाखै होननानै आं सानो नाथाय आरो इउपिपिएलआ मा लाब जादों मा लकसन जादों बेखौ उनावसो मिथिगोन 5 बोसोरनि उनावसो मिथिगोन दा बेनिखायनो आं आरो गोबां बुंबावनो सानाखै एसेखौनो बुंनानै आं दोनथ'यो गोजोन्थों